दिनैथ' बिटिसिनि बिसायख'थि, आंबो सासे नागरिक हिसाबै आं भटखौ होबाय। दा आं जेसेबां बेरायनानै नुदों, भटआ खोब सान्थिपुर्न, दावराव दावसि गैया। रायजो राजाफ्रा खोब पिसफुल्लि माने भटखौ होदों, गावबागाव गोसोजों गावबागाव गोसोयै केन्डिडेटखौ फसायनानै होदों। आं जेसेबां गिदिंनानै नुदों, दा जेसेबां पलिं बुथ्स आंनि फेभाराव एसे रायजो राजाखौ आङो होनायखौ नुदों। खिन्थु दंबावो समा, अबसे 40%आनो जायाखै। जायगा जायगा 40%, जायगा जायगा 30% जादों। दा बेखिनियाव आं नुदों, रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो भटआ होदों, दावराव दावसि गैथ'वा। बेखौ नायनानै एबारनि बिसायख'थियाव सान्थि रोखोमै भट होगोन मानसिफ्रा। ग्राउन्ड लेभेलनि जा मोनसे पिकसार, बेखौ नायोबा खोब मोजां। इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै आं दिनै बुंनांगोन जे जोंहा प्रमद बर' सारखौ बिथांनि थांनाय 5 बोसोराव जा खामानि मावदों, गोजोनखौ लानानै जा खामानि मावबाय, लोगोसे डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय। जोंनि गेजेराव बर' अबर' मोनसे परिबेस गैला, हानि फात्ता होनाय, गासैबो जिनिसखौ नायनानै इउपिपिएलनि फारसे फेभाराव दं आरो इउपिपिएलनि फारसे मोनसे आकर्सन जानायखौ नुदों। दा दिनै आं नैबे बेवहाय आङो दावलाबारि पलिं स्टेसनाव दङ। आं नुदों, रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो होदों, बाहागो लादों, बेहाय जेबो उसुबिदा गैया, आं बेखौ नुदों। नोंथाङा नोंथांनि थाखाय माबायदि आसा खालामदों? आङो 100% आं आसा खालामदों। बेवहाय गासै सयजन केन्डिडेट दङ। सयजननि गेजेराव साथामाथ' बारा फेभाराव गैया, खिन्थु फेभार गैया माने बारा बेसआनो गैया। दा बेवहाय नाम्बार वान हिसाबै आं थागोन, बेनिफ्राय नाम्बार टु, नाम्बार थ्रि आं बुंनो हाला, माने बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सोर बे पजिसनखौ लानो हायो। खिन्थु नाम्बार वान हिसाबै आं दङ आरो आं दङनि खार'ना बेनो जे प्रमद बर'खौ आरोबाव 5 बोसोरनि थाखाय रायजो सालायबावनांगौ बा खुंनांगौ होननानै बयबो सानो। आरो बनरगाव समस्थिनि सिङाव फ्रायानो प्रमद बर' सारखौ मोजां मोनो। बेखौ नायनानै आङो प्रमद सारखौ मोजां मोननाय माने आंखौ मोजां मोननाय भट, बेखायनो आङो देरहागोन, आङो 100% सियर। टाउननि भटखौ बेसेबांसो मोनगोन सानो नोंथां? टाउननि भटखौ आङो थांनाय 2020आवबो आं 1800 मोनदों। आङो एबार साबसिन मोनगोन, खमबाबो आङो 2500नि बारा भट मोनगोन होननानै आं सानो। बेवहाय बेंगलि भटआनो बांसिन, नाथाय बेंगलि भटआ बांसिनबाबो मानसिफ्रा साननो हागौ बेंगलिया बिजेपिनो होगोन, नाथाय इन्टारनेलि बेहाय माखासे माबा दं, फेक्टर दं। मानो बिजेपिनो होजोबनाय नङा आरो इउपिपिएलनि फारसे मानो होगोन, बेहाय माखासे फेक्टर दं। फेक्टरखौ नायनानै आङो बुङो, 2500नि खम आं भट मोननाय नङा। भटार रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो नोंथां? आङो जोंनि भटार रायजो राजाखौ बेखौनो खावलायो, दिनै माने सान्थिपुर्न भाबै भटआ होनो मोनबाय आरो बेखायनो गिनांगौ गैया। बयबो सान्थि रोखोमै होदो, गावबा गाव गोसोजों बेवहाय भटआ होनांगौ। आरो बिसेसके जोंहा थांनाय समावहाय प्रमद बर' सारा सान्थि लाबोबाय, हानि फात्ता होबाय, जोंहा जोंहाय माने हिउमेन रिसर्स, मोनसे सुबुं सम्पदनिबो गोबां खामानि मावबाय। बेखायनो आरो माखासे इमप्लिमेन्टेसन खालामबावनांगौ दं, माने बिटिआरनि एकर्डनि। बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायगोन, ओरैनो दंखायो रायजो राजाफ्रा, आं थेवबो बांसिन रोखोमै जाहाथे रायजो राजाया सापर्ट खालामो, आं बेखौनो आं खावलायो। प्रमद बर'खौ जाहाथे माने सापर्ट खालामो, आं खावलायो। Thank you sir.